खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ दिनै आङो बे बिटिआरनि स्टुडिअआव मोनसे जोंनि बर' समाजनि जेनाखि थासारि सोलिगासिनो दं आं बेनि सायाव भिडिअखौ लाना फैदों। बेनि सायाव आङो माखासे पइन्ट्सफोर लानानै नोंथांमोनजों डिसकासन खालामगोन जे जोंनि गेजेरावहाय हौवा हिन्जावनि गेजेराव खारनाय मेन उद्देश्यआ मा इसिङारि बाथ्राफोरखौ आं सिगां समाव एसे एनै बुंबोबाय, नाथाय आङो दिनै गोबां माखासे जाहोनफोर दङ बेखौ आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायनानै होनो नागिरदों। अब्ला नोंथांमोना खोनासंदो दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय आङो मा बाथ्राखौ लानानै नोंथांमोनजों सावरायगोन। नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनोबा गिबियावनो खावलायगोन आङो नोंथांमोना गुबुननो शेयार खालामनानै होनो हागोन, अब्ला बै बिथांमोनाबो नायनानै बुजिनो हागोन जे बाथ्राया बेसेबां सैथोमार आरो सैथो नङा बेखौ। स' फैदो अब्ला लोगोफोर आं गोबाव खालामला। एक्सुवेलि जोंनि बर' समाजाव बे मोनसे कालचार बायदि जाबाय, हारिमु बायदि जाबाय बियो जे गुबुननि हौवाया गुबुन हिन्जावजों खारनाय, गुबुननि हिन्जावा गुबुन हौवाजों खारनाय, बेयावनि गेजेरावहाय थासारियाव गोजोन गैयै थासारि जालांबाय। न'खराव बिहाव बिखुनजोजों बिसिजों फिसायजों मोजां मोनसे सोमोन्दो गैयै जालांबाय। स' बिनि उद्देश्यआ मा आङो डिसकासन खालामनो नागिरनाय उद्देश्यआ बेनो कि फार्स्ट नाम्बार वानाव बुंगोन आङो, जाय बिहामजोआ लोगोसे जाय हौवाया जुदि बेहा गावनि न'खराव थानाय धोरोमजों मोजां मोनसे रिलेसन थाया, मोजां मोनसे बिसास खालामनानै बिथाङा धोरोमखौ फोथाया, नोङो ख्रिस्टियानानो जा, बाथौआनो जा, ब्रह्मआनो जा, सत्संगआनो जा, बा सोरजिगिरियानो जा, जेखि धोरोमनि मानसि जाथों मानो, नों जाय इसोरखौ नों इसोर होननानै फोथायो, जाय इसोरखौ जोङो जोंनि देहा सोलेर बेराम आजारनिफ्राय जों रैखाथि मोननो थाखाय जों इसोरखौ खुलुमो, मुलुगनि मिथिसावनो हायै खैदां खैफोदनिफ्राय जों रैखाथि मोननो थाखाय जों इसोरखौ जों खुलुमो आरो इसोरानो मानसिखौ सोरजिदों हिसाबै जोङो बेखौनो जोंनि बयनिख्रुइबो गोहो गोरासिन सुप्रिम पावार होननानै जों बेखौ जे बुङो। दा बेखौ जाय मानसिया मोजां फोथायनानै इसोरजों मोजां सोमोन्दो लाखिबाय थायो, आं सानो बेफोरबायदि मानसिया माब्लाबाबो खारा, हौवायानो जा हिन्जावानो जा। जेनेबा जों नुयो बा बै हौवायाबो जाय मानसिया धोरोमजों मोजां सोमोन्दो लाखियो, बेफोरबायदि हौवायाबो गुबुन जायगायाव थांनानै गुबुन हिन्जावफोरजों रिलेसनशिप लाखिनाय, देहायारि सोमोन्दो लाखिनाय, बबेबा हाथाय बाजाराव थांनानै देहायारि सोमोन्दोनि थाखाय माबा मोनसे खालामनाय, स' बेफोरखौ बे हौवायाबो खालामा। आरो लोगोसे हिन्जावखौनो होनबाय हिन्जावाबो जुदि धोरोमजों मोजां सोमोन्दो थानानै जुदि सानफ्रामबो सिबियारि बा बियो बे गिनाय दं, बेहा गिगोन बियो, आरो बे मालाबाबो बेफोरबायदि मावनो साहस मोननाय नङा कि फिसाया गैया गुबुनजों खारनांगौ, गुबुनजों गोसो थोलायनांगौ, फिसाया गैया गुबुन हौवाजों गावनि गोसोनि लुबैनायखौ सुफुंनांगौ, बेफोरबायदि खामानिखौ मावनो हाया जाय मानसिया धोरोमजों सोमोन्दो दं। आरो जाय मानसिया धोरोमखौ एंगारनानै बायह्रा इसोरखौ फोथाया, इसोरखौ जिबनाव फोथाया, इसोरखौ थगाय थायो, धोरोमजों सोमोन्दो गैयै मानसिफ्रासो बेफोरबायदि गाज्रि खामानिखौ मावनो हायो, गुबुनजों सोमोन्दो लाखिनो हायो, हिन्जावानो जा हौवायानो जा, हिन्जावबाबो गुबुन हौवाजों गावनि गोसोनि गाननायखौ सुफुंगोन हौवा गैयै समाव, आरो हौवायाबो बेफोरबायदिनो गुबुन हिन्जावजों लाइन लागोन, बेफोरबायदि खालामगोन, आरो बिदियावनो दोनखारलायनाय थासारिया दिनैनि थासारियाव जादों। जुदि बे बाथ्राया सैथो नङा नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय। नाम्बार 2आव जाहैबाय मा लोगोफोर, न'खराव मा जायो, हौवा हिन्जावनि गेजेराव जुदि बाथ्राफ्रा गोरोबलायाबा, जेनेबा हौवाया गुरै रायलायो, हिन्जावा खाब्रां रायलायो, बा हिन्जावा बिराद आदर लायो फिसायखौ, नाथाय बे हौवायानो सानफ्रामबो जौ लोंनानै राखांलासे फैनानै सानथ्रौ हरथ्रौ फैनानै फैयो, न'आव मा दं मा गैया बेखौ हौवाया खुनु उदिस लाया, सानफ्रामबो लोङो, तास गेलेयो, जुवा गेलेयो, लोगोफोरजों जौ फेयो, न'आव फैयो दुम दाखाल खालामफैयो, बे आरोना न'आव जो सिनना सियार बुख्रुबला फैनाय, तास थैनानै फैनोसै, माबा मोनसे जानोसै, न'खराव थाखा फैसा नांगौ ना मा, फिसाफोरनो गाननाय जोमनाय नांगौ ना, बिसिनो गाननाय जोमनाय नांगौ ना, न'खराव थाव संख्रि बानलु गैया, बेफोरखौ मोजां गुरुत्व होला बा थालखौनो लाला, बिदियाव हिन्जावफ्रा दिक्खार नाङो, आरो बै हिन्जावफ्रा दिक्खार नांनानैनो सहायै थानानै बांद्राय सहायनो हायाबा, बिदियावबो बै हिन्जावा न'खर बिसि फिसा नागारनानै खारनो गोनां जानाय फैयो। जेखि जाथोंसै आं बे हौवाजों सैज्य खालामनो हाला होननानै बे हिन्जावा बिदियावबो खारो। 2 नाम्बार, नोंथांमोना नंगौना नङा कमेन्ट खालाम। 3 नाम्बार पइन्टखौ बुंगोन आङो। 3 नाम्बार पइन्टआ जाहैबाय मा लोगोफोर, जोंनि गेजेराव बिहाव बिखुनजो लोगोसे बिहामजोफोरनि गेजेराव सोमोन्दोफ्रा गोरोबलायनो बिराद थान जायो।
दिनै जोंनि गासैबो न'खरनि बिमा बिफाफ्रा जेब्लानाखि बोराय बुरै जायो अब्ला बिथांमोननि खुगाफ्रा बारा जायो, बुंनायफ्रा लेब लेबा बारा जायो आरो बोराय बुरैखाय मालायनि मावनायखौ फसाया जायो, गावसोरबो मावनो हाला मालायनि मावनाय दांनायखौ सुखुवा बिसोरो आरो फाल्थु फुल्थुखौ सुखुवा, आजिखालिनि मडेलखौ सुखुवा, दानि मडेल खानाय स्ट्रेट बोनायनो, मेगन मुसुगुर माने हुनायनो, माबा मोनसे मडेलिं खालामनायनो, बेफोरखौ दानि माने एबा नोंनि बिहाव बिखुनजोफ्रा बेखौ माने मोजां मोना, बे आखुखौ सुखुवा आरो बिदियैनो माने फाल्थु होननानै बिसोरो साननानै लायो। स' बेनिखायनो नोंखौ मालाबा रायगोन। लोगोसे नोङो मालाबा खामानि दामानि मावनायाव नोङो खामानिखौ दाम दुमफ्रा मावबाय, नाथाय दाखोर दालाखौ थाब थाब सिबनो रोंला, फुङाव सिखारनानै सिथ्ला सिबला, मोजां खामानि राफोद खामानि मावला, आगजि खामानि मावबाय। स' बेखौ नुयोबा बिहाव बिखुनजोआ दुखु मोनो आरो रायो आरो बेयावनो बेरायनायावनो बिहामजोफ्राबो रागा जोंनानै बिहाव बिखुनजोनि थाखायबो मालाबा फिसायनि खिथायाव हसिया स्रोद खारखुमायो। बेबो मोनसे जाहोन। आरो लोगोसे दंबावो जोंना मोनसेयानो जाहैबाय मा, जोंनि समाजाव दानि ससियेल मिडिया जुग हिसाबै मबाइलजों दिनै माने मा होनना बुङो, बिबोनां होननानै रायलायबाय, बिबाजै होननानै रायलायबाय, बिबाजै गोदै जाहैबाय, सोरहाबा बिबोनां जाहैबाय, बिबोनां गोदै। स' बिदि रायलायनानैनो मालाबा रायलायनाया बारा जाबाय, मालाबा जे बाथ्राखौ रायलायथावामोन बेफोरबायदि बाथ्राखौ रायलायग्रा जाबाय। स' बेफोरबायदि बाथ्राखौ रायलायनानैनो बिसोरो मा जायो, सानसे लासैनो बारा जालांनानै बिसोरो उनावहाय बायद'आव बिसोरो बेफोरबायदि गावसिनि देहायारि सोमोन्दो लाखिनानै बिसोरो खारनांगौ बायद' जानानै फैयो। बेफोरबायदि मोनसे जाहोन। गोबां जाहोनफोर दङ, जाय जाहोनखौ जोङो बुंथ'जोबनो हाया। थ' बेनो बाथ्राया, न'खराव जोङो जाय बेक्तिया माने मोजां रोखोमै इसोरखौ साखि दोननानै माने लायो आरो सासेया सासेखौ बुजायलायो, बिसिया फिसायखौ बुजायो, फिसाया बिसिखौ बुजायलायनानै जुदि मोजां जुदि बिथांमोना सोलिलायोब्ला, बिसोरो जेब्लायबो माने गाव गावनि खोथा बाथ्रा रायलायनायखौ जुदि गुरै नरमै जुदि रायलायोब्ला, बिथांमोननि साननाय हनायफ्रा जुदि गोथौ माने समाजखौ माने दैदेननो एबा समाजनि थाखाय माबा मोनसे बिथांमोना बिहोमा होलांनो गावसिनि संसार जानायनि गेजेरजों, जाय बिथांमोना बेफोरबायदि सानो आरो जाय बिथांमोना बुजिनां, बेफोरबायदि माने जानो चान्सआ खम जायो। आरो स्पेसियेलि जायफोरनाखि बैसो जास्लाबैयाव सानै हौवायाव हाबा जायो, स' बेफोरबायदि सुबुंफोरा दा बांसिन खारनाय आं नुनो मोनदों। बैसो जास्लाबाखै ना स्कुलावनो थांनानै माने मोजां नलेज मोनदों, माबा मोजां गियान आखल आखुखौ रोंदों, समाजाव बोरै गोरोबनाङा बेखौबो रोङाखिसै, बिमा बिफानि बाथ्राफोरखौबो मोजां माने खोनासङाखिसै, अख्रा जालांबाय, बिजोंबो मोजां गाव सोलोंनो हाखायाखिसै। लोगोसे समाजाव थानानै गामियाव थानाय गामिफोरनि माखासे देरसिन लावसिन मानसिफोरनि आखल आखुफोरखौ नोजोर होनो रोङाखिसै, मोजां आखल आखु सोलोंनो रोङाखिसै, बबेबा माने हाबा जाबाय आरो बिदिनि जाउनावबो जेबो बुजियाखिसै संसार जानाया मा बुस्थु, उनावसो थेला मोनबाय, बे गैया उमुक गैया फोरला गैया लाइ लथर गैया, बेफोरबायदि जानानै लास्ट बाराव बिसोरो न'खरखौ गारनानै बिदियावनो खारनो गोनां जानानै फैयो। बिथांमोना बेफोरबायदि जेबो नलेज गैयि मानसिफ्रा, गियान गैयि मानसिफ्रा मा मोनथिनो गावनि फिसाखौ बोरै गारनानै फैनो हानो, बिरादनो सानो गोनां। फिसाखौ नों जोनोम होबाय, फिसाखौ मानसि खालामनांगौ, बेखौ जुदि नोङो गिदिर गोलाव खालामनांगौ दंमोन, बेफोरनि दायथ'आ सोर थाखो? जेरै गावखौ बिमा बिफाया मानसि खालामबाय, फोरोंदोंमोन, गावसोर फरायाखै, बेफोरबायदि गोबां काहानिफोर दङ। दा बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा बुजिया अख्रामिया बारा आरो बिथांमोन खस्थ' मोनदों। जाय मानसिया गावनि थाखानाय हौवा एबा हिनजावखौ गारनानै खारो, बिथांमोना आरो खुनु मोनसे मोजां रायजो मोनजाखाया, सान्थियानो गैया बिस्रा। जायखौ बिथाङा माने गुबुननि माने देहा सोलेरखौ लब जानानै खारबाय, उनावहाय बेनि थाखायनो खारबाय नालाय माथो सान्थि दंबावो, जेबो सान्थि गैला। लास्टफोराव बिथांमोना जेनोखि गावनि बोराय बुरि खाल समाव ओरैबायदि मोनसे खस्थ'जों भुगिनांगौ जाना फैयो, ना न'आव थानो मोनखो, ना गुबुन जायगायाव माने गोजोन थानो मोनखो, बेराम आजार जाबाय, देहा रावबो बिमा बिफा न'खरनि आइ आफा होननाय रावबो गैला, बेफोरबायदि थासारिया जायो। स' गथिखे जोङो जुदि गोजोन संसार जानो गोसोब्ला, आङो बे बाथ्राफोरखौ नोंथांमोना मिथिना लानांगोन। धोरोमजों जेब्लाय मोजाङै नांथाबनानै सोलिनांगोन, गामि ओनसोलावहाय गेदेर मानसिनि बाथ्राखौ बुजिनांगोन, बाथ्राया सिरियास, मालाया बोरै संसार जादों बिथांमोनखौ फल' खालामनांगोन, बिथांमोना माबोरै संसार जादों, बिथांमोननि न'खराव मानो गोजोन, बिथांमोना माबोरै माने दैदेनदों संसारखौ, माबायदि गोसो हमथानांगौ, बेफोरनि गासैबो पलिसिफोरखौ आदब खायदाफोरखौ नों गावनो सोलोंनानै लानांगौ। एबा जों जेब्लायबो जिउआव माने गासैबो एभ्रि ममेन्टआवनो जों सोलोंनानै लानांगौ। अब्ला नोंखौ आरो बेफोरबायदि एबा नोंनि न'खराव थासारिया मोजां माने फैगोन निस्सय, आरो गाज्रि फैनाय नङा, बेखौ आं मिजिंथिनो हायो। दा बेनिखायनो आंनिफ्राय आं जा एसे गुसु नलेजजों
जायखौ आं मिन्थिदों नैबे बोसोरसो बैसोसिमाव एक्सपिरियेन्स मोनदों बे एक्सपिरियेन्सखौ आं नोंथांमोनखौ खालामबाय स' संसार जानाय लोगो लोगो जोंनि मानसिफ्रा माब्लाबाबो गुबुन दान्दा थानो नाङा गुबुन हौवानि दान्दा गुबुन हिन्जावनि दान्दा गुबुननि देहा सोलेरखौ मोजां मोननाय गुबुननि महर मुस्रिखौ मोजां मोननाय बेफोरबायदि थासारिखौ ज्राबोनानै इसोरनि फारसे बावसोमनानै खामानि माव निस्सय न'खराव गोजोन फैगोन बेखौ आंनि धोरोमनिफ्राय खावलायनाय जाबाय थेंक इउ